प्रिपारेसना माबायदि सार नोंथां? प्रिपारेसना दा फुल सुइं फुरा दङ सोलिगासिनो दङ आरो रायजोनिफ्रायबो माखासे क'अपारेट रेसपन्स मोनदो आरो आसा थानाय 100% आसा थानाय रायजोनिफ्राय रेसपन्सा बेनिफ्राय बिभिन्न एंगलाव बिभिन्न समस्या थायो बेखौ जोङो ग्रुप हिसाबै थांनानै बेखौ बुजायनाय बेबस्था खालामदो आरो एसे जाहाथे भुल बुजाबुजि जानो हाया बेफोर प्रब्लेमखौ जों सल्भ खालामबोदो जायाखै दाबो बेबायदि बेखायनो आं आसा खालामो जे बेबायदि सिचुवेसनाव जों देरहाखागोन बेनो बेसेबां भट जोंथ' मेक्सिमाम बिनिख्रुइ बांसिन कुनुदिन तामुलपुराव कुनु बिधायकआ कुनु एमएलए आ मोननानै देरहानाय रेकर्डखौ जों ब्रेक खालामगोन मानोना जोंहा मोनब्रै एजिपिबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे मोनथामानो स्ट्रंमोन आरो बे मोनथामानो गासैबो जोंदो दोङो बेखायनो आसा खालामो जों बिराद मोजां रिजाल्ट खालामगोन बयबो बुंखागोन कन्टेस्ट जिहेतु खालामदो खिन्थु इन फिल्ड माने रियेल ग्राउन्डआव ग्राउन्ड रियेलिटिया जाबाय मा बिसोरा मोनसे ग्रुप आरो बिसोर मामोन बेखौ रायजोआ बुजि मोनबाय जों बेयाव बुङाबाबो जागोन दा बेफोरनो एसे माइनास पइन्ट नामा आं मिथिला खिन्थु बिसोरखौ जों टाचबो खालामनोबो हाया खिन्थु जोंनिया फुल सापर्ट मानसिफोरनि सब बावनानै जाति धर्मनि बिखेखे बयबो इन वान भइस बयबो बुंदो बेनो वान्स आर आनलिमिटेड मानसिनि अभाबा समस्या माने सिमा गैया बेबायदि थेवब्लाबो जों प्रायरिटि होनो नाजागोन मेक्सिमाम प्रायरिटि होनो नाजागोन आङो बे बिटिआर सुक्तिनि जिब्ला क्ल'ज बे क्ल'जआ बेसेबां मोजां इमप्लिमेन्ट जादों इन रियेल मिनिं बेखौ जों नाजागोन आरो बेनि अनगायैबो लकेल प्रब्लेम दिनै थायो जेरै दैनि समस्या मायबा समस्या बे समस्या साहाथिं जेसेबां दङ खोलाथिं गैया गतिके बे एरिया वाइज जों बेखौ प्रायरिटि होगोन आरो आं आटमस्ट ट्राइ खालामगोन मानोना आं हेल्पबो मोनगोन फ्रम माय बिटिआर गभर्नमेन्ट एन्ड फ्रम द गभर्नमेन्ट अफ आसाम समस्या सोमोन्दै जिथु नांलायनाय बा जिथु बितर्क बेखौ एभयड खालामनो ट्राइ खालामगोन आरो एभयड खालामखागोन हय जागोन नहले जाया आरो बेखौ रङिया हागोन तामुलपुर हागोन बे बाथ्रा जानो हाया आइदार इट शुड बी डान बाय द तामुलपुर इउनिट और बाय द रङिया इउनिट बे मोननैनि मोनसेया मावखानांगोन आरो बेयावथ' मोनसे स्किमखौ जों जइन्ट एस्टिमेट बानायनो हाया मोननै एरियानि जायगाखौ बानायनो हाया मोनसेयानो मावथो जाय हायो आइदार रङिया और तामुलपुर खिन्थु रायजोनि जिथु समस्या बे समस्या समाधान जाखानांगोन मास्ट निफ्राय जों फिनान्सियेल सापर्टखौ मोनगोन फ्रम आसाम एसेम्बलि आरो बिटिआर गतिके जों हिउज फान्ड मोनगोन हिउज बिसाइड्स द सिम्पेथि फ्रम द गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय सिम्पेथि जों हिउज मोनगोन बेखौनो आसा खालामो जों फाइनेन्सियेलि जेब्लाबो उइक जाया आरो बेफोराव जोंनि जिथु गेप दोङो कमिउनिकेसन गेप बे गेपफोरखौ जोङो बिल्ड खालामगोन आरो बेखौ जोङो अलमस्ट सेकेन्ड प्रायरिटि होगोन बेथ' डिफारेन्सा माखासे गुबुनथिं माखासे माने एसेबो मिलिया राजनितियाव रोंनोबो नांगौ माखासे बे रोंनायखौ जों बिजाबो मोना बे रोंनायखौ जों रावखौबो सोंनोबो हाया राजनितिनि जिथु सोलोंथाइ खिन्थु अफिसियेलि बाथ्रा जिखिनि रोंगोन बेखिनिखौ जों एस पार गाइडलाइन एस पार नर्म्स एस पार दा गाइडलाइन फ्रम द सिनियर पार्सन्स बेफोरनो जों बेफोरखौ मावोमोन असुबिदा जायाखैमोन खिन्थु नर्म्सआ खिन्थु स्ट्रिक्टलि फल' जानांगोन मानोना माबा खामानि मावब्ला बे एस पार नर्म्स एस पार एस्टिमेट एस पार एमाउन्ट जादोंना जायाखै एस्टिमेटआ बेसेबां कारेक्ट जादों बेसेबां भुल जादों बेखौ आं मिथिखागोन गतिके आं बेयाव मोजाङै हमगोन आरो आटाइतকৈ देरसिन बाथ्राया जाबाय मा ट्रान्सपारेन्सि मानसिया रायजोआ मिथिनांगोन बेयाव एमाउन्ट बेसेबां फैदोंमोन बेसेबां बाहायजाखो बेयाव एमाउन्टआव लेडिज बेसेबां जेन्टस बेसेबां मेटेरियेल्स बेसेबां लेबार कस्टआ बेसेबां बे एखमबा डिटेल्स रायजोनि माजाव आं बेखौ बुजायना होगोन बेसेबां मोजां माने बेखौथ' आंथ' तामुलपुरनिल'सो स्टाडि दोङो तामुलपुर एलएसिल'सो जोंनाथ' देरहाखागोन बाखि व्हाट आदार्स डु आइ केनट से थेंक इउ गिबियावनो नोंथांनि चेनेल मेनेजमेन्टसिम आंबो खुलुमनाय बावहरग्रोबाय आङो दा बेखिनिखौनो बुंनो नांगोन जोङो 9 मास इलेक्सन केम्पिं खालाम जों दिनै इउपिपिएल सरकारखौ दानो हाबाय इउपिपिएल सरकार दानायनि उनाव जोङो मास मोननै जों सरकाराव जिरायबाय बे सरकार जिरायनायाव जोङो अनलि जोङो मेम्बार चेयारमेन चेनि खालामनायावनो मास मोनसे थांबाय आरो बिनि उनाव जों अफिसियेल जिबिलाक वार्कार्स जिखिनि साख्रि मावग्रा मानसिफोर दङमोन बिथांमोनखौ सेटिं खालामनायावनो जोंहा मास मोनसे थांबाय मानो होनोब्ला
दिनै 17 बोसोर गुबुन सरकारनि आखायाव दङमोन जिबिलाक साखरियाला जिबिलाक अफिसियेल वार्कार बिथांमोना थारमाने जोंनि गोदान सरकारजों गोरोबनो नागिराखै माने सहजों गोरोबनो नागिराखैमोन मानगोनां प्रमद बर' सारा बिथाङा गोबां आदब खायदाजों बेफोरखौ एसे सिजिल खालामबाय आरो दा जों सिजिल खालामनानै नै फैयै फैयै आरो MLA इलेक्सन सफैलायबाय जों बे MLA इलेक्सनावबो मोनब्रै जोंनि पलिटिकेल पार्टि UPPL BJP GSP आरो AGP जों मोनब्रैबो पार्टि लोगो नांनानै इलेक्सनखौ गेलेनो नागिरदों आरो फंसे खोथाखौ बुंनांगोन जे जोङो मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोबां मोजां मोजां स्टेप लादों जोंनि सरासनस्रा गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरखौ दावगालांनायनि थाखाय सरासनस्रा जोंनि फरायसाफोर जिखिनि दङ जायनिखि हाई सेकेन्डारि बा मेट्रिक पास खालामनानै जिरायनानै दङ बिथांमोनखौबो क्वालिटि इडुकेसननि सायाव गोबां फकास होदों जोङो नुनो मोनदों जे मबाइल गोबां माने सोलोंथाइनि सायाव फकास होदों आरो जोंहा माने स्कुल कलेजनि जोबोद प्रब्लेम दङ जेरावनोखि स्कुल कलेज जानांगौ बेबायदि जायगायाव स्कुल कलेज गैया जोंनि फरायसाफोरा गोबां गोजान लामा हान्थिनानै फरायनो गोनां जायो आरो हेल्थनि खेथ्रआवबो जोङो BTRआव गोबां गोग्लैसोनानै दङ जोङो मोजां थाखोनि जोङो ट्रिटमेन्ट लानो हाया जोङो गोजान हान्थिना थांनो गोनां जायो गुवाहाटि बा नलबारि बेबायदि गोजान गोजान लामायाव थांनानै जोङो मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय थांनो गोनां जायो माने सरासनस्रा गोरिबफ्रा जोबोर खस्थ' सैनो गोनां जायो माने बुंनो गोनां खोथाया बेनो जे BTRनि जिबिलाक दफाफोर दङ जिखिनि दफाफोर दङ बेखौ जाफुंहोनायनि मोनसेल'सो पलिटिकेल पार्टि होनना बुङोब्ला जोङो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPLखौ बुंनो हायो मानो होनोब्ला 17 बोसोर दिनै जाख्ल'नायनिफ्राय 17 बोसोर दुर्निति भ्रष्टाचारनिफ्राय बोखांनो थाखाय जोङो बे UPPL हान्जाखौ भट होदों रायजो राजाफ्रा UPPLनो भट होदों 3 मास नङा 3 दान नङा 2 दान आसलते 2 दाननि उनाव नै जोंहा कटक बान्दां दांबाय जोङो अफिसियेल जेबो खामानि मावनो हाथ'वाखै जे जोङो 2 दानाव आं बुंखादों जे 2 दानाव जोङो खुनु माने मोजां खामानि साक्सेसफुलि मोजाङै मावनो हायाखै मानो होनोब्ला दासिमबो अफिसियेलि प्रसेसिं फाइल मोनसे मुभ खालामनोब्ला माने बहुद खोथा बुंनांगौ जायो बे फाइलखौनो मोजाङै मुभ खालामा बेनि थाखायनो जोङो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा मोजां मोनसे स्टेप लादों जे अफिसारखौनो मुभ खालामजोबदों ट्रेन्सफार जाहाथे फाइलफोरा जाहाथे मोजाङै मुभ जायो मोजाङै खामानिफोर मावनो हायो जों आरो दान मोननैनि गेजेराव आरो मा जाख्ल'नाय खामानि मावनो हागोन जों दा मोजाङै डिसिसनफोर लागासिनो मोजां स्टेज लागासिनो जोंहा दान मोननैनि गेजेराव जेरै अरुण'दयनि स्किम राननानै होदों रिक्सावालाफोरनो रिक्सा होनायनि माबा मोनसे राननानै होदों आरो बिनिफ्राय जोंहा गोबां मन्दिरफोराव जोंनि स्किम राननानै होदों बेबायदि जोङो मास मोननैनि गेजेरावनो आङो लिफलेट ओंखारखादों जोंनिया UPPL हान्जाया लिफलेट दिहुनखादों जे दान मोननैनि गेजेराव मा खामानि स्टेप लादों मा माने रायजो राजाफोरनि सिगाङाव राननानै होदों बिथांमोनहा BPFआ खुनु माबायानो गैला थारमाने रायजो राजाफोरनि सिगाङाव माब्रै भट बिगोन रायजो राजाफोरनि खाथियाव माब्रै माने खावले बुरखायनो हागोन माने जाथिखौ माब्रै फानग्रा आरो बायग्रा माबा बुस्थु नामा बे जिराद नामा जाथिखौ रावबो फाननोबो हाया रावबो बायनोबो हाया दिनै 17 बोसोर बिथांमोना जाथिनि खोथा थोंसेबो सानाखैमोन जाथिनि खामानि मोनसेबो मावाखैमोन जाथिनि माने खोथाखौ एसेबो सानाखैमोन दिनै सरकार थांखांनायनि उनाव गावसोर बिपदआव गोग्लैनायनि उनावसो मालायखौ दाय होदों जे प्रमद बर' सारा जाथिखौ फाननानै जादों बे एकदमबारे नंखाय खोथा जाथिखौ रावबो फाननानै जानो हाया आं बेखिनियानो आरो